नै सनाफोर ओरैबायदि मोनफ्रुजोब्बाय नै बिमा फिसा जानोसै जोंहा। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बरायहरनाय थाबाय। फिन खेबसेबाव नै जोंहा थालिर जानो गोदोनायाव बोथेर नाङा थालिर जानोसै जोंहा न'नि नानि जाद' स्रिया गेसाव नङा मोनब्रेनायसो गोसोम जाबाय बारा मोनब्रेयाखै आरो थालिर जानोसै जोंहा लोगोफोर। दे जिरायदो स्रिया जाया नाला थाब फुदुंदो गाइखेरा ना लांफिनगोन थालिर गोमोन जादों जोंहा लोगोफोर गोदैथार गोदै न'नि थालिर फोमोननाय लोगोफोर बेगरबो दंलाय एसे खुन्दुंबो थुनगासिनो ओमफ्राय थालिर जाबाय दसे सनाफोर खुन्दुं थुनबाय आंहा दसे ओरैनो थास्लायस्लाय दसे थुननानै ओंखाम ओंख्रि संनोसै आरो लोगोफोर थुनबायबो थानो सोलाबा नालाय गथ'फोर गोनां ओरैनो गथ'फोर गेलेनायावनो दसे दसे टाइम पास थुनबाय आरो लोगोफोर मुला मैद्रु एवबाय दै एसे होनानै फोमोनसै लोगोफोर दै एसे रेबखांबाय आरो रेबजोब्बाय एसेल' नुबाय फोमोनसै आरो सनाखौ नै लोगोफोर थागिरजोंना टेस्टि संबाय ओंख्रि जानो ने र' दा मोनबा जागोन दा संगासिनो नै थाइगिरजों ना जानोसै दिनैहाय नानिया जानो लुगैथारबायनो थाइगिरजों ना नै गोजांदोंनो र' मोनाखै मा थाइगिरजों ना बानायबाय ओमफ्राय थाइगिर फिथाइजों ना ओमफ्रायो मुला मैद्रु नै ओरैजाय एवगासिनो अरदाबाव नोंथांमोना मुला मैद्रु एवनायखौ एसे दिन्थिनोसै आङो दैया रानबाय आं दै एसे होनानै फोमोनदों ओमफ्राय थारुनजों नाया मोनबाय आरो बे थारुनजों ना संनानै दोनहरबाय
नै सनाफोर थाइगिरजों ना संनायखौ नायनोसै आङो नै जबहांबाय मोनहांहां जाबाय आरो सनाफोर नै सामब्राम गुफुर होनोसै आङो सामब्राम गुफुर होबाय मस्ला मस्लि होखाजोबनोसै आरो नै थारुन ओंख्रिबो दंखायो नालाय बेखौ ओरैनो स्टेप लाब्रासो खालामगोन आरो सनाफोर जिरा पाउडार एसे होनोसै मोनबायानो होनजाबाय आरो मस्ला मस्लि होखांबाय र' दसे थानानै दुन्दिया बिलाइ होनोसै दसे खोबहाबनानै दोननोसै आरो सनाफोर मस्ला मस्लि होखांनानै लोगोफोर आंना थाइगिर जोंनाया मोनबाय नै मस्ला मस्लि होखांनानै दुन्दिया बिलाइ होबाय आङो मोदोमफ्रु गोथाव मोदोमबाय नै टेस्टि जाबाय आरो खैरोम दैरोम सनाफोर गासिबो मोनजोब्बाय आरो सनाफोर फ्रायाबो थाइगिरजों नायाबो थारुन ओंख्रियाबो मुला मैद्रुआबो दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय सनाफोर नेक्स्ट लोगो मोनफिनगोन